ओइ बोरमा फेब्रा भिडिअ रेडि जाबाय आया भिडिअ रेडि जाबाय होनदों बावदों खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौथ' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै जों जोंनि बर'फोरनि मोजां मोनलायनायनि बारहावा लोगोसे फेसबुकनि बारहावा बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा वाट्सएपआवनो जा ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गुबुंले बारहावा जाजोब्बाय मिथिबायना ओरैबायदि भाइराल भिडिअ बानायखांनानै निमाहा बिहरो भिडिअनि गेजेरजों रेकर्डिं खालामनानै हरो रेकर्डिंनि गेजेराव रायजो राजाफोरनिसिम निमाहा बियो बे आथोन गेलेनायनि थाखायनो जोंनि बर'फोरा मा जायो मा जाया आथोन गेलेदोंबो गेलेदों गाव गेलेनाय आथोनखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हगारो लासिं सिं नोंथांमोना मिथिखानांगौ बे ससियेल मिडियायाव जुदि गाज्रि भिडिअ थांफ्लाङो अब्ला बियो माब्लाबो स्टप जाला बेखौ नों जेसेबां गिदिर पुलिस केस कर्टआव केसआनो हो बेखौ नोङो दबथायनो हानाय नङा मिथिबायना बे खनसे ओंखारखांदोंब्ला बियो हाजार मानसिफोरनियाव लाख मानसिफोरनियाव थाजोबसिगोन आरो बेयो जोंनि बर' मानसिबाव मिथिबायना लासिं सिं एकदमबारे लासिं सिं आयु एकदमबारे लासिं सिं डक्टर जगदीश तान्टेया बुंदोंमोन आथोन गेलेनायाव बायदिसिना जाथाय जानो हागौ होननानै नाथाय बेबायदि जाथायखौ मोगथाङाव जागोन होननानै बिथां जगदीश तान्टेया सानाखैमोन नाथाय बेबायदि जाथाया मोगथां मुलुगाव जागासिनो दं आथोन गेलेनायाव भिडिअ खालामनाय आथोन गेलेनायाव रेकर्डिं खालामनाय आथोन गेलेनायाव फट' लानाय बायदिसिना जाथायखौ बिथां डक्टर जगदीश तान्टेया बुंखादोंमोन बेखौ गोदोनो 1994आव बुंदोंमोन बे खोथाखौ बे आथोन गेलेनाय समाव नोंसोरनियाव गोसोआव मानो मबाइल जाबाय थायो मा दं बे मबाइलाव आथोन गेलेनाय समाव मबाइलखौ बाद हो मिथिबाय आथोन गेलेदों बेखौ मानो भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हगारलागा मोजां मोनलायनाया गारलायबाय दे गारलायबानो बेबायदि हगारनांगौ जाबाय नामा मा दं बेहायलाय मोजां मोनलायनायाव मा दं देलाय खोन्थालाय मोजां मोनलायनायाव नोंसोरनिया आथोनल' दं मिथिबाय नोंसोर बेखायनो ससियेल मिडियायाव हगारना लायो नोंसोर बेखायनो मबाइलजों खेबना लायो नोंसोरनि मोजां मोनलायनायाव आथोनानो देरसिन बेनिखायनो नोंसोर आथोन गेलेबाथाय मबाइलाव लायो मिथिबायना गावनि आथोन गेलेनायखौ मबाइलाव खेबनानै लायो लासिं सिं मोसौ गियानफोरा बे आथोन गेलेनायनि थाखायनो जोंनि बे बुहुमाव मा जायो मा जाया नोंथांमोना नुगासिनो दं जेरै गेमस्रि दैमारिनि केरियाराबो बदनाम जालांबाय मिथिबायना बेबायदि गावजों गाव गोसोलायनानै गावजों गाव मोजां मोनलायनानै बर'जों बर'नो बेबायदि भिडिअ खालामनानै हगारलायनाय आं सानदोंमोन 2020 सफैबाय जोंनि बर'फोरा गासिबो डेभेलप जाजोब्बाय होननानै नाथाय गैया 1996आव थांफिनबाय जोंनि बर'फोरा मिथिबायना गासिखौबो नाखि आङो खायसे जोंनि बर'फोरा 1996आव सौहैफिनबाय बायदिसिना भिडिअ भाइराल जागासिनो दं जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बोसोरसेयाव खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा खनबा नङा 10 बार गाहाम जायो हे गसाइ आरो मोनबेसेबां नुबावगोन जोंनि बे 2020 मायथाइयाव भाइराल भिडिअ बेफोरबायदि भाइराल भिडिअनि सायाव आङो भिडिअ खालामनो बाग्रा जाबाय बेबायदि भाइराल भिडिअआव अनेक बाथ्रा बुंनांगौ जेरै आथोन गरम आथोन फाग्ला आथोन फाग्लि बायदिसिना खोथा बखिनांगौ मिथिबायना बे आथोननि थाखायनो जोंनि बे बुहुमाव बायदिसिना बारहावा बारगासिनो दं गुबुंले बारहावा बे बारहावायावनो सोरबा गावनि जिउखौ गावनो फोजोबना लानांगौ जायो सायाबो जोब्बायलै लोगोफोर सायाबो जोब्बाय भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय जोबोर गोजोनथाव खौरां सायाबो बेखिनिल'मोन सायाबो खापसेमोन दे फुल नै नायबानो जाबाय साया खापसेमोन सायाबो जोब्बाय भिडिअआबो जोब्बाय भिडिअआ जोबाखै भिडिअनि टपिकआ जोब्बाय आरोना दा इन्डिंनि बाथ्रा फैलायबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबाय जानो हागौ जुदि मोजां मोनबाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जेसेबां शेयार खालामगोन एसेबांनो साबस्क्राइबार मोनगोन नङा होमबा नोंथांमोन दंब्लासो आंबो दं नोंथांमोन गैयाब्ला आंबो गैया बाय